खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 जानुवारि 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन, जेरावबो जाफुंसारगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागौ। बिदा फंबायनि हेफाजाबखौबो मोनगोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ प दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन। समाजावबो मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां। न'खराव दिनै बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। पजिटिभ साननो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागौ। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफ्रा गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजावबो मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव बोलो बांगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन।
गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों नाथाय मोगा मोगि जानांनो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयै मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो गोब्राब जानोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयै मावफुंलांनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनायाव माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो गोब्राब जागोन। न'खराव दिनै बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना बारा मोजां नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाखौ साननानै गोसोआव जिंगाबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांगोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोबां मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। नाथाय अब्लाबो लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ।
लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।